गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबावबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों जोंनि क'क्राझार जे गौरां पार्कनि खोलाहा थानाय जे सान्दाबारि NLFB केम्पखौहाय जोङो साननैसो सिगां मोनाबिलियावहाय थांनानै माखासे पुलिसफोरा उथायनांगौ होननानै बुंहैनायखौ बयबो निउसखौ नुबाय जानो हागौ। बे मोनसे शकिं निउस रायजो राजाफोर, मानो होनोब्ला बिथांमोनहा जोंनि बिटिआर सरकारजों आरो आसाम सरकारजों माबा मोनसे 6 फायारावहाय गोरोबथा जानानै 6 फायाराव दङमोन। नाथाय दिनै आसामनो हरखाबै बे दिनैहाय पुलिसफोरा बेखौ उथायनो थांनाया, मोनानि समाव उथायनो थांनाया बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय जोंनि बर'नि जे बिटिआरआवहाय थासेयावबो दिनैहाय जोंनि बर'आ माखासे जोंनि जे गादब जानाय, नारसिन जानाय जोङो बेखौ नुगासिनो दङ। नोंथांमोनहा आंनि बुंनाया गोरोन्थि जादों ना भुल जादों, नोंथांमोनहा ना थारैनो जादों, नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। दिनै मानि थाखाय NLFB जोनोम जायामोन? बै समाव जोङो माखासे NLFBनि गायसनगिरि जे बाथा बिथांमोन जे बुंनायखौ जोङो खोनादोंमोन। दिनै सिगनेटरि जे रन्जन दैमारि, माखासे जोंनि NLFBनि फाउन्डार सार रन्जन दैमारिमोन गयनि थाखाय बेखौ गवागौमानि बिथांमोनहा 6 फायारावनो थाबाय थागोन होननानै बिथांमोनहा बे प्रतिज्ञा लानायखौ जोङो निउसनि गेजेरजों आरो गोबां बेबायदिनो खौरांनि गेजेरजों जोङो खोनानो मोनबोदों। नाथाय हरखाबै मा जाहोननि थाखाय दिनै NLFB बे केम्पखौ उथायनो थाखाय बिथांखि लायामोन, बिनि मोनसे साननानै नायोब्ला बर' हारिनि थाखाय बेयो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। दिनैहाय बिथांमोनहा 6 फायारावसो दङ ना, बिथांमोनहा दिनैहाय केम्पआव थानानै माखासे खाथि खालानि मानसिफोरखौ उपद्रब खालामनायखाय बेखौहाय दिनैहाय बिथांमोनखौ उथायनो नागिरदों ना, बर'नि माखासे बे मोनथायफोरखौहाय आरबाव होनांजानो गिनानै, बिथांमोननि माखासे बिनायफोरखौ होनांजानो गिनानै दिनै गभर्नमेन्टआ गिदों? बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। दिनैहाय अमर सिंह ब्रह्म बिथाङा मा बुंनो हास्थायदों आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बुंदों आरो बिथांनि गोख्रों स्पिचखौ नोंथांमोनहा खोनासंनायनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। जोंनि सान्दामारियाव केम्प खालामनानै थानाय NLFBनि केडारफोरखौ आसाम पुलिसनिफ्राय थांनानै होख्रां होस्रिं खालामनानै बिथांमोनखौ लेटार पेटार खालामनाय जे खामानि, बे खामानिया जोबोद दुखुनांथाव आरो जोबोद मुगैथाव। आं कन्डेम खालामो। I condemn these activities done by the police, Assam police, to scatter the NLFB cadres. मानो कन्डेम खालामो? NLFBआ जोनोम जादोंमोन जेब्ला बिटिआर पिस एग्रिमेन्ट जादों, बेवहाय NLFBआ 6 फायार खालामदों। दा बे बिटिआर एग्रिमेन्टआव NLFBफोरनि थाखाय सेटिसफेक्टरि निश्चय माखासे दफाफ्रा सेटिसफेक्टरि जायाखै आरो बेखायनो माखासे NLFBनि केडारफ्रानो NLFBआव थांफिनदोंमोन। आरो जिहेतुके बिटिआरआव पिस एग्रिमेन्ट जाबाय, BTCआव पिस जाबाय, गतिके हाथियार दैनो मोनला होननानै स्पेसियेलि प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार, लोगोसे बेवहाय दंफायो एबसु, आरो बेवहाय जों खोनादों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि इनिसियेटिभआवनो बिथांमोनहा माने हाग्रायाव थांनायनिफ्राय बेक जाबोफिनदों। दा बेखायनो आं दिनै खावलायगोन BTCनि प्रमद बर' UPPL सरकार आरो एबसु आरो हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोनहा जयैनो बे NLFBनि सायाव आलोचना खालामनांगौ, सावरायनांगौ।